नोंथांमोननि सोलोंनायनि गेजेरजों आङो दुलाराय बर' रायजो राजामोननिसिम मोननैसो गोनां खोथाखौ आं बुंबावनो नागिरबाय नैबे लेखाखौ लानानै। नैबे लेखाया जादों जोंहा द डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एडुकेसन आसाम 28 अक्ट'बराव ओंखारनाय बे मोनसे नटिफिकेसन। बेनो जाहैबाय दुलाराय आसामाव जेसेबां स्कुलफोर दङ बे स्कुलफोराव पस्ट ओंखारनाय बे SIU जानाय रेगुलार एसिस्टेन्ट टिचारनि थाखाय। नाथाय बेयाव नोंथांमोना नायबा नुगोन, आं नोंथांमोननि लेखा होगोन, बेयाव बर'नि मोनसेबो पस्ट गैया। बर'नि मोनसेबो पस्ट गैया बेहाय। दिनै बिटिआरनि मुङाथ' बेयाव गैखाया, BTCनि थाखायथ' पस्ट गैखाया, बे उननि बाथ्रा। नाथाय जोंहा दुलाराय आसामाव बर' स्कुलफोर गैया नामा? दिनै सनितपुर दङ, गलाघाट दङ, धेमाजि दङ, बा गवालपारा दङ, बरपेटा, नलबारि, गासैयावबो जोंहा बर' स्कुलफोर दङ, बर' स्टुडेन्टफोर दङ। नाथाय बर' स्कुल, बर' स्टुडेन्टफोरनि थाखाय मानो मोनसेबो पस्ट गैया? बेथ' बिराद सोमोनांथाव खोथा। दिनै हादारन रायजो राजाया दिनै बुजिना मोनाखै बे पस्ट गैयैयाव जोंनि बर' स्कुलफ्रा मा जागोन? मानो गैया बर' स्कुलाव बर' पस्ट मानो गैया? मानो होआखै? आसामा दिनै जोंखौ मा खालामनो नागिरदों? जोंनि बर' स्कुलफोरा, जोंनि बर' बिजोङा माबोरै थांनानै थागोन? मोनसेबो पस्ट गैया, बेयाव मोनसेबो पस्ट गैया। दिनै जोंनि लिडारफ्रा मा होननानै बुंगोन? ना बेखौबो माबा मोनसे मोजां आलादा काउन्टार होनानै बेखौबो खोबथेना दोननोसै नामा? बुंनायाथ' बिराद गोदै, बेरे मोदैनिख्रुइबो गोदैसिन खोथा बुंनानै आरो रायजो राजाखौ, बर' रायजो राजाखौ दिनै बेसेबां थगायबावदों? मोनसेबो पस्ट गैयानियाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादानो जा, जोंनि राजनितिक आफादानो जा, जेसेबां आफादफोर दङ, दिनै आं बे लेखानि सोमोन्दै खोथा बुंनो थाखाय खावलायदों। मानो गैया मोनसे पस्ट? मानो गैया बर'आ? मानो गैया? दिनै आङो BTCआव थानाय MLA बिथांमोनखौ आं जेबो बुंनो साना। जायफ्रा दिनै गभर्नमेन्टआव दङ, सरकाराव दङ, बिथांमोनखौ आं बुंनो साना। बिथांमोना टटेलि गोदान। नैबे लेखाफ्रा माबोरै फैदों, बबेनिफ्राय फैदों, माबायदि फैनो मोनखो, बिथांमोना साननायनि बाहेराव अयन' मा खालामगोन, मा मागोन, बिथांमोना टटेलि गोदान। जेबो पात्ताखौनो मोना बिसोर बिथांमोना। गोबां समाय नांगौ बिथांमोननो। नाथाय आं सानै व्यक्तिनि खोथाखौ बुंगोन। नाम्बार 1 मानगोनां UG ब्रह्म, मानगोनां बिश्वजित दैमारि स्पिकार। दुलाराय आसामाव बर'फोर दङ, नोंथांमोना मिथिगौ, बर' स्कुलफोर दङ, बर' स्टुडेन्टफोर दङ। अब्ला दिनै मोनसेबो बर' पस्ट गैयैयाव नोंथांमोन सानैया मा बुंगोन? UG ब्रह्म सार, नोंथाङा सासे सिनियर MP, लोगोसे दा मिनिस्टार, नोंथाङा दिनै बर'नि थाखाय माबाफोर बुंगोन ना? रन्जन दैमारिखौ नोंथाङा मेगन मिसिना सुइ होग्रा सासे लिडार, नाथाय नैबे पस्ट, बर'नि पस्ट गैयैखौ नोंथाङा मा बुंगोन? मानगोनां बिश्वजित दैमारि सार, नोंथाङा दिनै मा बुंगोन स्पिकार जानानै? दुलाराय आसामनिनो स्पिकार, बर' जाथिनि स्पिकार ना साननानै ला। मा बुंगोन दिनै? आं दिनै एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन, बर' साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोन, आरो जायफ्रा लिडार बिथांमोनखौ आं दिनै फन खालामगासिनो, मा बुंगोन बिनि थाखाय? दिनै बर'नि स्कुलफोरा, बर' स्टुडेन्टफोरा, बर'नि बिजोङा मा जागोन? आं बेखौ दिनै बुंगासिनो दङ, फनबो खालामगासिनो दङ आङो। जेबो एन्सार गैया। मा खालामनो? बिथांनि एन्सारा मोनसेल', रायजोआ दिनै सोरबा MLA MP खौ बेफोरबायदि खामानि मावनो थाखायनो दिल्लीयाव हरदों, स्टेटआव हरदों, मिनिस्टार खालामदों। बिथांमोना बे खामानिखौ मावनांगौ। रायजोखौ साइकेल मारि होनो, रायजोखौ बाइक रिलि होनो, रायजोखौ होख्राव होनो दिनै दुखु होनो नांला। नोंथांमोनखौ हरखाबाय रायजोनि खामानि मावनो थाखाय भट होनानै। बेनिखायनो आं दिनै खावलायगोन, जोंनि बेसेबांखि कलेज, इउनिभार्सिटि आरो स्कुलफोराव दिनै फरायगासिनो दङ, हाबोदान, नोंथांमोनखौ लानानै आरोबाव फिन राजनितिक गेम गेलेनो हागौ। जिखि जाया पार्टियानो होन, एबसुआनो होन, BSUआनो होन, बर' साहित्य सभायानो होन, BPMआनो होन,
मेलानो होन जिखि जाया प्रग्रामाव नोंथांमोना दिन थांनो नाङा नोंथांनि फरायनायखौ नोंथाङा कन्टिनिउ खालाम नोंथांनि माइन्डआव आन्दलननि माइन्ड नोंथांनि माइन्डआव होजै खावनायनि माइन्ड लाबोथ'नाङा रायजोआ होजै खावगोन नोंखौ मिटिंआव थांनो लिंदोंब्ला नोंनि बिफाखौ थिनहर नोंखौ दिनै साइकेल मारिनो लिंदोंबा मटर साइकेल सानानै दिनै जुदि दना होनो नागिरदोंबा नोंथाङा थांनाङा नोंथाङा फराय नोंनि बिब' नोंनि बिदा नोंनि बिमा बिफाखौ थिनहर नोंथांमोनखौ लानानै आरोबाव राजनितिक गेम गेलेनो हागौ खोनासं फंबाय बिनानाव स्कुलाव फरायनाय कलेजाव फरायनाय इउनिभार्सिटियाव फरायनाय नै नोंथांमोना बेखौ नाय मोनसेबो बर' पस्ट गैया बिनि अबस्थाया मा जागोन आरो आं नोंथांमोननो नैबेखौ साननैसोनि उनाव जेब्ला थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि रिजाल्ट ओंखारगोन कलेज आं गावनो थाबायनानै बे लेटारखौ आं नोंथांमोननो होगोन नोंथांमोना गोसोखौ थिग खालामना ला रावजोंबो बुरखायजानो नाङा नोंथांमोना फरायनायाव गोसो हो बेनो बास जोङो नायगोन रायजो राजाया मा रिएक्सन होयैनि थाखाय मोनसे पस्ट गैयिनि थाखाय आं दिनै होबाय माबाफोर जुदि गोरोन्थि जायोब्ला अननानै आंखौ निमाहा खालामदो गोजोन्थों नोंथाङा गोबां रां आर्जिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां निउ इन्डिया टेक्न'लजिस मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आर्जिनो हागोन नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला